हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय साख्रिनि आपडेटनि भिडिअखौ मोजाङै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बेयो फैदों DHS बा डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिसनिफ्राय ग्रेड 3 पस्टनि जागोन होनना बुंदों। बेयो टेक्निकेल, ओमफ्राय दा एसे सिगाङाव जितु भिडिअ होलांदोंमोन बेयो नन टेक्निकेलनि। स' नम्बर 1 बेवहाय जितु अनलाइन एप्लिकेसन बेयो 10 सेप्टेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन होनना बुंदों अनलाइन एप्लाइ खालामनाया। ओमफ्राय बेयो 24 सेप्टेम्बर 2020 सिम हागोन। नोंथांमोना जितु अफिसियेल वेबसाइट dhs.assam.gov.in बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन। नम्बर 1 पस्टआ फार्मासिस्ट, बेवहाय 55 टा पस्ट दङ। डिप्ल'मा बा जितु माने डिग्री फार्मासिनि डिप्ल'मा नङाबा डिग्री थानो नांथारगोन होनना बुंदों। बेखौ एप्लाइ खालामनोब्ला सेलारिखौ 14,000निफ्राय 60,500नि गेजेराव मोनगोन। ओमफ्राय ग्रेड पेआ 7,400। स्टाफ नार्सआव 498 टा भेकेन्सिस दङ। जायफोरा स्टाफ नार्स माने BSc नार्सिं खालामदों नोंथांमोननि थाखाय माने अपरचुनिटि बेयो। GNM डिप्ल'मा नङाब्ला BSc नार्सिं डिग्री जायखिजाया इनस्टिट्यूटनिफ्राय होनना बुंदों। थ' नैबेहाय नायना लायोब्लानो जाबाय। सेलारिया सेम, सेलारिफोरखौ आं बुंबाय थाला दे, गासिबो सेम, जास्ट ग्रेड पेआल'सो डिफारेन्ट। स' बेफोर बारा इम्परटेन्ट नङा। बाट बेसेबां भेकेन्सिस दङ, पस्टनि मुङा मा बा इडुकेसन क्वालिफिकेसन मा नांगौ बेसो इम्परटेन्ट ना। बिनि उनाव दङ लेबरेटरि टेकनिशियान बेवहाय 77 टा भेकेन्सि दङ। बेनि थाखाय हायार सेकेन्डारि पासजों लोगोसे जितु डिप्ल'मा लेबरेटरि टेकनिशियाननि डिप्ल'मा नङाबा सार्टिफिकेट बेयो थानो नांगोन, अब्ला बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन। बिनि उनाव ब्लाड बैंक टेकनिशियान बेनि थाखायबो हायार सेकेन्डारिजों लोगोसे जितु लेबरेटरि टेकनिशियाननि डिप्ल'मा नङाबा सार्टिफिकेट थानो नांगोन बेखौ एप्लाइ खालामनोब्ला। नेक्स्टआव दङ ड्रेसाराव 15 टा भेकेन्सि दङ। बेनि थाखाय हायार सेकेन्डारिजों लोगोसे जितु ड्रेसिंनि एक्सपिरियेन्स बेयो थानो नांगोन होनना बुंदों। माने 3 बोसोरनि ड्रेसिंनि एक्सपिरियेन्स थायोब्ला नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेफोर गासैबो हौवासा हिन्जावसा गासैबो एप्लाइ खालामनो हागोन। एजखौ 18 निफ्राय 40 इयार्सनि गेजेराव होनना बुंदों। बाट STफोरा 5 बोसोरनि एज रिलेक्सेसन मोनो। स' बे हिसाबै नायोब्ला 18 निफ्राय 45 बोसोरनि गेजेरनिफ्राय बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन। फिस जेबो नाङा, नो फिस इज रिक्वायर्ड टु बि पेड। बिनि उनाव जितु डकुमेन्ट्सफोराव गांनै पासपर्ट साइज फट'ग्राफ, ओमफ्राय एज प्रुफनि थाखाय बार्थ सार्टिफिकेट नङाब्ला मेट्रिकनि एडमिट नङाब्ला मेट्रिकनि बोर्ड सार्टिफिकेटखौ नांगोन होनना बुंदों। बिनि उनाव गासैबो पास सार्टिफिकेट नांगोन होनना बुंदों। मेट्रिकनिफ्राय जितु गोजौ जेसेबां गोजौ थाखोसिम फरायदों बेफोरनि गासैबो सार्टिफिकेटखौ नांगोन। नम्बर 2 आव कास्ट सार्टिफिकेटखौ नांगोन जोंनि STफोरा। बिनि उनाव PRC जुदि गैयाब्ला डमिसाइल सार्टिफिकेटब्लाबो जागोन, माने गांनि जायखिजाया गांसेब्लानो जागोन। बिनि उनाव जितु पार्सन विथ डिसेबिलिटिस PWD होनना बुंनाय बेखौ जुदि दङब्ला बे नोंथाङा बेखौ माने सार्टिफिकेटखौ दिन्थियोब्लानो जाबाय। नम्बर 0 एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट बेखौथ' नांखाथारगोन। ओमफ्राय नार्सिं रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट जितु नार्सिंनि दङना, स' बेखौ दङब्ला नोंथाङा बेखौ होना लायोब्लानो जाबाय। बिनि उनाव फार्मासिनि रेजिस्ट्रेसन सार्टिफिकेट जायफोरनाव दङ माने जा जितु पस्टआव नांगौ, स' बे हिसाबै नोंथांमोना होना लायोब्लानो जाबाय। सेलेक्सन प्रसेसा 100 मार्क्सनि OMR बेस टेस्ट जागोन होनना बुंदों। बिनि उनाव जितु स्किल टेस्ट बेयो 25 मार्क्सनि जागोन होनना बुंदों बिथांमोना। स' बेहाय क्लियारलि गासैबो डिटेल्सफोरखौ होजोबखादों। स' नोंथांमोना खनसे नायना लायोबानो जाबाय। नैबेहाय टेक्निकेल साबजेक्टनि सायाव 70 मार्क्सनि जागोन, ओमफ्राय इंलिसनि 15 मार्क्सनि जागोन, ओमफ्राय 10 नाम्बारनि जेनेरेल नलेजनि जागोन होनना बुंदों। ओमफ्राय माने जितु स्किल टेस्ट बेयो विथ टटेल आउट अफ 125 मार्क्स। बेफोर गासैबो डिटेल्सफोरखौ होजोबदों। नोंथांमोना फार्स्टआव जितु एग्जामनि थाखाय प्रिपेयार खालामना लायोब्लानो जाबाय। एग्जामखौ पास जाखांनायनि उनावसो जितु स्किल टेस्ट बेफोर जायो नालाय। स' एग्जामखौ फार्स्ट ट्राइ खालामग्रो, पास खालामनायनि उनाव नेक्स्टआव स्किल टेस्टफोरखौ गासैखौबो मिथिजोबगोन आरोना। स' दासिमनि थाखाय बेखिनियानो। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। आं रिपिट खालामफिनदों, बे जितु अफिसियेल वेबसाइट dhs.assam.gov.in बेहाय थांनानै नोंथांमोना इजिलि अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। आरो अनलाइन एप्लाइनि लास्ट डेटआ 24 सेप्टेम्बर 2020 हर गेजेरसिम जागोन होनना बुंदों। बाट दानो एप्लाइ खालामनो हाया दे नोंथाङा, 10 सेप्टेम्बरनिफ्रायसो एप्लाइ खालामनो हागोन। स' थेंक इउ फर वाचिं। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामब्लानो जाबाय।